Hey guys, to you welcome to YouTube channel. So hey guys, नै नायनागोन दैया बोरै माने बिराद खस्थ आरोना मोनाबिलि जाबाय स ओरै नुनो हागोन माने अमा लाबोदों आरोना अमा लाबोनायखौ देखायनो हायासै ओरै ट्रेक्टरा दं नै ट्रेक्टराव अमा लाबोदोंमोन ओरै बालाबारि ओइयाव सापुरि जागा आरोना गाइस मा खालामनो ओरैबो नायनो हागोन नै ओरै दै गैला आरोना ओरै नुहुरनायाव मानो होनबा ओरै टाउन जासिगोन जोंनिफ्राय दैनिफ्राय बारनांगौ नै इयाव दैयाव नैयाव ट्रेक्टर थांनो हायो आरोना नैबे लिगाव ट्रेक्टर ओरै बारनानै ओरै सिदा थाङो ओइ जायगायाव नुहुरो आरोना ट्रेक्टर बारनाया सिदानो स गाइस स चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे लाइक खालाय शेयार खालाय आरो कमेन्ट खालामदो दाबाव मानो होनबा नोंथांमोननिफ्रायसो गोदान गोदान भिडिअ बननो ओइ ट्रेक्टर दं नै ट्रेक्टर ड्राइभारा नायनो हागोन ट्रेक्टर ड्राइभारखौ थांबाय दं आरोना ओरै नै माने बेग खालायबाय दं आरोना सिखायदो सासे ओरै नाहराखै नै नायनो हागोन नै ओरै सिखायबाय दं ओरै आं दुगैनो नागिरदों आरोना गस्ला सुनानै दं थांजोब्बाय मानसिया ओरैबायदि माने खस्थ' खालामदों आरोना हा खोनानै ओंखायनो दा दुगैनो नागिरदों दैमाखौ नायनो हागोन नै इयो दैमाया बेनो आरोना दैमाया स' भिडिअखौ एसे उनावनो दोनथ'नोसै मोजां मोनबा लाइक खालाय आरो शेयार खालाय आरो कमेन्ट खालामदो दाबाव